मोनदों होननानै बुंदों आंनि गोरोन्थि जाबाय बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बियो अन्नानै आंनि बे गोरोन्थिखौ जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु बिदि आपल'ड खालामना होनाङा बारा खालामना होनाङा जानानै मा आरो मोजां खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि एक्स-एन-डि-बि-फोरनि साबा सिख्लाफोरखौ हमनानै दोननायनि सायाव गोबां सिख्लाफोरनियावहाय रिएक्सन जाबाय खिन्थु खर'आव मेलेम दंब्ला गियान दंब्ला भिडिअ खेबनानै मानो हगारनांगौमोन बानजाय बुजाय बेबायदि फोरों नाथाय खर'आव मेलेम दंब्ला मानो बेबायदि भिडिअ हगारनांगौ बिसोरनि मान सन्मानखौ मानो जानांगौ बिसोरखौ चान्स होनांगौमोन बेखौ सोर बुंदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजां खर'आव जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम खिन्थु बिदि आपल'ड खालामना होनाङा बारा खालामना होनाङा नोंसोरो जुदि रायनानै बुजायनानै दोननांगोन ना माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरना माने मार गोसोखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा बेनिफ्राय दा आं बेखौनो बुंनो सानदोंखि आं रावखौबो जेबो गाज्रि फोरोङाखै माने मा लिरदों लाइफ दङना इसोरनियाबो जेनेबा मोनसे भुला जाखायो मानसिफोरनि सायाव मानसिया भुल खालामाबा माया खालामो सान्द्रि मोखाङा जोबोद रागा जोंबाय खिन्थु इले एक्स-एन-डि-बिफ्रा जे भिडिअ खेबनानै हगारनायनि थाखाय जोबोद रागा जोंबाय आरो खर'आव मेलेम दंब्ला बेबायदि भिडिअ खालामनानै हगारनो नाङामोन होननानै जाबाय बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बियो अन्नानै आंनि बे गोरोन्थिखौ निमाहा होदो रायजो राजा भिडिअआव थाम्बनेल होखांनायनि उनाव निमाहा बर'जों बर' आंखौ निमाहा होदो सोर बुंदों सोरखौ होदों नायलांबानो जाबाय आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन जोंनि एक्स-एन-डि-बि आदामोनहा माखासे गाज्रि खामानि मावग्रा मानसिफोरखौ हमदोंमोन आं बे भिडिअखौ इउटिउबाव होदोंमोन ओमफ्राय आङो थाम्बनेलाव आब' गेमस्रिखौ होफानाय जादों भिडिअआवथ' आङो आब' गेमस्रिखौ जेबो बुङाखैमोन ओमफ्राय जास्ट थाम्बनेलावल' मोनसे पिक होफादोंमोन आङो आब' गेमस्रिनि पिकखौ होफानाय जादोंमोन दा आब' गेमस्रिया बेखौ जोबोद दुखु मोनदों होननानै बुंदों आंनि गोरोन्थि जाबाय बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बियो अन्नानै आंनि बे गोरोन्थिखौ निमाहा होदो रायजो राजानिसिमबो निमाहा बिनाय थाबाय अन्नानै आंनि गोरोन्थिखौ निमाहा होदो आंनिनो गोरोन्थि जादोंमोन आं मानिनानै लाबाय बेयो आंनिनो मिस्टेकमोन अन्नानै आंखौ निमाहा होदो दा आब' गेमस्रिनि फट'खौ आङो थाम्बनेलाव होफाबाय नालाय बेनिखायनो आब' गेमस्रिया बिराद दुखु मोनदों बेयो आंखौ गाज्रि मोनदों जोबोद दुखु मोनदों नंगौ आंनिनो गोरोन्थि जाबाय आङो आब' गेमस्रिनि फट'खौ बेबायदि होफानो नाङामोन आङो गोरोन्थि मावदों बेनिखायनो आं आब' गेमस्रिनिसिम निमाहा बिहरनाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरबाय आङो सरि बियो अन्नानै आब' गेमस्रिया आंखौ निमाहा होदो आरो रायजो राजा गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय अन्नानै बर'जों बर' बे खेबसेखौ आंखौबो बर'निनो फिसा होननानै बे खेबसेखौ अन्नानै निमाहा होगोन होननानै आङो रायजो राजानिसिमबो मिजिं